खुलुमबाय सनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फेन खेबसे बरबावबाय सोर माजेव जो फगवाननाय महर लानो सोरनाबा दामुगा इनिफ्राय ब्लाउसखौ फरा सेलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना इनिफ्राय जोङो बिमा फिसा साथामजों ओंखारबाय आङो एसे सिगाङाव शेयार खालामखादोंमोन ना जोंना बिदिनो ओरैहाय एसे खैफोद जादों मा जादों होननानैहाय थ' आङो बे जायगायावनो रौना होबोलायबाय ओमफ्राय मा होनो भइस होनांबाय आरोना आं मानसि बुरजा गोनाङाव बारा बुंनानै रायलायनो हाया नालाय ओंखायनो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला बोथोरा ओमफ्राय गोसोमसो जाबाय आरोना एकदम नै अखासो सिरिसिगोनदां साथाबो लायाखै बाग्रा जिबो लाबोनो बावदों जारलासो जेने थेने बेगाव जाब्रा जुब्रा सोनानै लानानै फैबाय आरोना बांलाबगासे अखा हानानै थांबायानो नै बिरादनो बारबो मोन ना बाबा एकदम थिंख्लाब 4:40 जाबायानो 3:30नि एसे बारनायखासोमोन गारियानो ग्रोब ओमफ्राय फिसाजोआ बेसारा रुमाव मोजां उन्दुनाय जाबासैना फुरा जायाखिसै ओंखायनो नै उन्दुलांबाय गोदोनो ओमफ्राय आंबो बिराद उन्दुनोसो ओंखारदों हराव दासान्दि आंहाबोथ' बिदिनो उन्दुनाय गद गैया मा होनना आं खिथाबावनो नोंथांमोननो आङो बिजनि मोननायजों खोमसिनाया खोमसिनाय नङामोन खिन्थु अखा बोथोरा मोजां नङाना ओंखायनो खोमसि जाबाय आरोना खयथा जाखो 6थायानो जाथ'वाखै 6थायावथ' एसे स्रांसो जायोमोन ना थान्दासिन ना ओंखायनो अखा हाबाय नालाय दा लगे थान्दा जाबायब्ला फाइनालि बिजनि बलांगुरि बास स्टेन्ड ओमफ्राय गारियाबो लाखिरि एकदम थांथारबावोसो आरोना जेथिं जोंनि गावस्रालाङो बिथिंसो ओमफ्राय जोंहा ओंखारनायाव गैला आरो ओरैनोथ' बेयावनो ओंखारनांगौमोन थांफाथारसै जेसेबां गारिया थाङो इसेबां ओमफ्राय जोंहा ससे जोंनि हाबग्राथिंजाय ओंखारनानै अखाया बेयावबो बिराद हादोंमोन नै दैस्लां दंलायलायो थान्दानो जों आगोलाव फरायनाय स्कुलखौ मोनबाय आरोना नै बिजनि बान्धब एसे स्कुल ओरैसो बर'फोरना ओमफ्राय ओरैहाय अफिस ओमफ्राय एसामिस मिडियाम ओंखारबाय आरोना जोङो ओमफ्राय दा अखा नै साथा गैया मा गैया हाबग्रा जराव गेजेर गांगा ओंखारफैबायना ओमफ्राय मा होनो रिक्सा स्टेन्डआव ओंखारासै दा आदार गोजाया जालायबाय दे खालागन बिबाय जारलासो आंहाथ' ओमफ्राय दासान्दि बाहेरा बुस्थु बिदि जाथ'वाखैमोन जारलासो आरोना दाथ' आरो मा जागोनथाय नालागे आयै नानि नों बे आबैखौसो थैबाय सानदों आयै फैनानै ओरैबादि मोजां सोंबाय नों थैयाखै आबै होननानै सोंफैबाय न'आवबो होनबाय थाखादों आं सोरजों फन रायलायबावनो लालियाफारानिखौबो सानलाय नोंखौ सानलाय बे आबै नङा आबै मासेबावासो दे मा बे आबैया नङा मा आबै मासेबावासो होनदों दे आं सोरजों रायलायबावनो होनखाबाय थादों दाख्लैनिफ्रायनो आं खिथानायनिफ्रायनो जारलासो बिजोंबो फैस्लाब मोनै नुनानै सोंबायब्रा बे नोंखौ फैस्लाब मोनै नोंखौ नुबाय नालाय सोंबाय बियो खम जारला दे जादो दे लोगोफोरा आं मैया मोनायावहाय भिडिअखौ कमप्लिट खालामासै आरोना आइमोन आदामोन थांजोब्बाय खर्म जानायाव मादैमोनावहाय ओमफ्राय जोंबो थांनोसै आरोना नै बोरमाखौ खेवनानै गालांसां दा माला फैफिनो माला मायो हगारनानै थाथ'थोंसै र' आं खेवनानै गालांनो र' फंबाया फैखानांगौ बियो गाइखेरबो सेरनांगौ खायोसै र' मोनो र' फैदो थ' आगैया आनैजों थांबाय एसे आवगायफैबाय थांसैथ' गामियाव आरोना हामानै सना थ'दो रावबो गैथ'ला न'आवनो जोंहाबो थांसै जाबाय थ'दो नोंहा फोथारनो थांगोन आं दा लामायाव नोंथांमोननो शेयार खालामलांबाय जे जोंहा दाख्लै आङो भिडिअ फोरमायनाय बायदि सानथाम जोङो
बोलाजायोनो दाहा गारनाया ओमफ्राय बेखौ दिनै दाहा गारगोन आरोना आं दाख्लैथ' थैनाय दिना फैनो मोनाखिसै ओंखायनो दिनैहाय आङो बावनायाव एकदम फैनो हायाबा गोसोआ गाज्रि मोनगौमोन ना थ' जोङो मैया फैबाय सनिबार दिनमोन बेनिफ्राय आरो नै दा दिनै रबिबारावनो आरोना दाहा गारनाया बाखास क्लास दंमोन नांला दे बाबा आरो ओरैनो समबार मंगलबाराव बन्द'खा ओमफ्राय बन्द'बाबो थांनांगोन टिउसन दङ बारा खथि खालामजाया जायखिया दिनैनि खामानियाव बाहागो लाहैग्रोनोसै आरोना थ' जोंना स्कुला एकदम जोंखोल जानानै दंथारो गोदो जों फरायबा हानिया मालाय दं आजिखालि एल पि स्कुला जेरावबो जोंखोल जाजोब्बाय ओमफ्राय बैसागोनिखौबो दाबो बोखाराखै नै नायदो बाबा नोंहा दाख्लै बैसागोआव फैया केमेरायाव नुगासिनो दं नायदो हनै थ' आं दा ओमफ्राय कर्मथिलियाव मोनबाथाय भिडिअखौ लाला आरोना बिदि दुखुनि समाव आं बारा भिडिअखौ लाबाय थानो बायो आं बेखिनियावनो खामानि मावगोनसै जों ओरै बाजिदों आं दं थ' फुङावनो आरोखि फैफिनबाय आरोना जोङो सोनाफोर बे फुंनि बालाबगासे बावनाय खामानिया जोब्बाय माने नारजि अरगारनाय अनला आरि संनानै बावनाय खामानिया जोब्बाय दा खालाय दैफोन दैमा फारसे ज' गारहैबाय ओमफ्राय फिसालाखौ बाबुखौ खानाय हौवा होमबा दालाय बे आरोना दाहा गारनायनि प्रसेसखौलाय सोरथो मिथियालासिनो थानो बयनिबो गामियाव जाखायो बेफोरो सोरनिबा न'खराव सो जाफ्लेबाय थाया जानो हागौ नाथाय जोंनि न'खराव एसे थाबनो जानाय बायदि मोनबाय आङो मानो होनबा बांद्राय बोरायालासिनो दादि सानै गैला बाबा गैला बाबायाथ' जेनेबा जोंना 60सोआ जाबायमोन बाबा गैला आरो दा मादै गैला बिदि जाबाय आरोना ओमफ्राय नै दा आरोथ' दंबावो मोनायावहाय दाहार गारनायनि प्रसेसाथ' एसे गोलाव जायो बावनाय आरि मोनायाव दा एन्थाब फिथा बावनाय आरि जाबावसिगोन ना जोंबो एसे नारजिखौ जानानै फैबाय नारजि अरगारनांगौनो होननानैहाय मादैनि बावनायनि नामैनो दा नै आङो न' सुगासिनो दङ बाजैयाबो एसे ओंखाम संग्रायाव माबा माबि खालामदों आरो जों बाबुजों नानिजों दैमायावसो दुगैनो होननानै बिबैजों ओंखारफाबाय दैमायावसो दुगैनानै फैसिगोन बिसोरो जों बाजैजों आंजों न'आव फैनानै एसे हुलुस थुलुस खालामफैग्रोबाय आरो दुगैखां लोबखां आरो जोंबो दा मोनानि थाखाय थांखाबावनोसै आरो खामानि दामानि एसे अन देनाय मा देनाय आंहाथ' नानिनो जुनैनो खामानिखौनो जेबो मावनो मोनाखै आरोना ओइ गुबै थाखाया नानिया रावजोंबो थानो नागिरा मानसि बुरजाबाथाय बेहा जालासो जेरैबो जारला मावनोनो मोना जिरायनानैसो थाबाय थानांगौ मेव मेवसो मोनलायलाङो खामानिफोरखौनो माथो होनबावनो ओमफ्राय मोनसे खोथा आरोना लोगोफोर ओरैहाय गावनि बिमा बिफा न'थिं फैबाथाय ओरै जोंहा बिमादै बिमानैमोननि आखायावनो माने उन्दै बायदि मोनफैलायो आरोना जेनेबा जोंखौ थिना गावसोरसो मावनाय जायोना नाथाय गावनि फिसायनि जायगायाव बा गावनि जेराव हाबा जाहैदों बे जायगायावहाय नोंनो गावखौनो गोरा गावनो लिडार बेबायदि मोनहैनांगौ जायो आरोना हिनजावफोरना बेबायदि फारागथि दङ आं माने सानखांबाय थायो आरो बेखौ ओरैहाय फैबाथाय एकदम गावखौनो उन्दै बयजोंबो खबर लाजानाय अनजानाय बिदि मोनो आरोना ओमफ्राय हरैहाय जुदि फिसायनि न'आवबा जों खबर लानांगौ जों गोरासिन जानांगौ गाव हाबा जाहैनाय जायगा जाहैबाय नालाय बेबायदि जानाय बायदि मोनो आङो दा बयनिबो न'खराव माबायदि नाथाय आंनि न'खरनिफ्राय आं बेबायदि मोनो आरोना दा आं न'खौ सुला लागोनसै दुगैनोसै थांनोसैयानो जोङो ओमफ्राय गाज्रि मोननांला आरोना माबायदि भिडिअ होननानैहाय आं खर्म जानाय जायगायाव लाया होननानै बुंखादों गामि गेजेराव ओमफ्राय लाया माने आं ओंखायनो लाखाथाराखै आरो मबाइलखौनो आं दिहुनाखै खालि कल फैबाल' आं हमदों दा ओमफ्राय जुदि मोननानैखौ जुदि एसे एनै प्रसेस लानाय जायोबा आङो ओरैनो एसे लाफागोन आरोना ओरैनो भिडिअ आरि खालामदों बिसोरो सोरबा खिन्थु आङो आपल'ड होनो होननानै आङो बेबायदि भिडिअ जेबो खालामनानै लायाखिसै आरोना फोल्ला फोथार दुगैनानै फैबाय हनै आबैजों दुगैनानै फैबाय दे आरो लुस्रुबावदो ओमफ्राय नै आं जि हरनोसै लुस्रुबावदो दे आरो थांनानै आरो फैनानै नै दानिसो आरोना एबार एसे खोमसिल जालायबाय आंनि ब्लगखौ मा होनना बुंबावनो थेवबाबो आङो नोंथांमोनजों खुगाजोंनो खिथाबायसो जोंहा मादैनि दाहा गारनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय सारादुखौ उनावसो लाबाय दानो बानायथ'वा
बयबो बोरैबा खामानि बेस्थ' दङ आरोना एकदम इमारजेन्सि खामानि बेस्थ' दङ बेनिखायनो बेनिफ्राय आइया फैयाखिसै मालाय अजों थाबोसिगोन मादैया एकदम ब्रा लाखिबाय इयावनो थानांगौ होननानै जेराव खर्म जादोंमोन बेयावनो थाबाय बे आनैमोनबो दं नालाय बेयाव ओमफ्राय आंथ' आरो बे गाबु हुगु दुखुनि समाव एसेबो भिडिअखौ लानो हाखाथारा आरो आं हामारासै आं लाखाथाराखै लाया होननानैनो फनखौनो बहनखायाखै फटकबो जेबो लायाखै आङो ओमफ्रायहाय मोजां जानानै थांबाय आरोना मोजां आरो मा होनो बेफोरबायदिखौथ' दुखुआनो जोबखायानोसै न'खराव बयबो मोदै लिलाला दुखु दाहा गामिनि खाथि खालानि बयबो बेनिफ्राय आङो ब्लगखौ गोलाव खालामला आरोना मा होनना बुंनो सानाफोर लास्टआव फंसे खोथाखौ खिथानोसै आङो नोंथांमोनाथ' आंनि ब्लगसआव एसे नुखादोंआनोमोन जे आङो सानबाना 6 दिन जाबायमोन थाव जायैया आरो आलु जायैया नाथाय आं बेयाव फैनानै जाबाय आरो अमा बेदरबो जाबाय माथो बुंबावनो बिमा बुरै जिबन बे 6 दिनावनो ओरैनि बिथांनि दुखु दाहाजों जाबजों आरो ओरैनि मादैमोननि गोमालांनाय दुखु दाहाजों जाबजों एकदम माने बोरैबा देहायाव गाज्रि मोनबाय थादोंमोन दा जायगाखौ सोलायनानै एसे आइमोनजों देखा जानानै एसे गोसोखौ रेजें मोनदों आरोना ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसोनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच